Dipromoter long live. BJP CPI kira na kabai kubai lamsugo. BJP CPI kira na kabai kubai lamsugo. Dipromoter ayo loto. Social media naik tumai joto ani khazani takut kurang no. Mela hambai rogo. Merong naik tumani bagai no. Tinio kala deba buiru dan parago. Ini kaisa utan soba khai mani. Utan soba go kabang ma parti ni group khai manjaksak. Ini BJP, IPFT, CPIM ni kabang ma parti ni group khai manjaksak. Tinio Maharaja na khanjagai Maharaja ni khansani tola khai mani khailajak. Tamahonai thangnai last week ठीक ई जगह न कैसा बीजेपी नि जे कैसा काइनि सपोर्टर तुंगाय बरक बुबाग्रानि मंगनो लावै बुबाग्रानि खानसानि प्रोग्राम हनै तबलायै इरो कैसा जॉइनिंग प्रोग्राम खायका कालादेबा ई बुइरुगन पारागो ई सेम उठानो जेता जों प्लान लाइतु मानि कयेक सप्ताहनि आगे जॉइनिंग प्रोग्राम उनिहनि कयेक सप्ताहनि आगे जों प्लान लाइतु मानि किन्तु अ प्लान न खनावै बरक तमाहनाय गोबां मा जागानि ग्रुप लावै सानिपारानि असमय तमाहनाय किसु तुइनिबो प्रब्लेम दंगो ते कायसा एक्सिडेन्ट सा बखां बायै ते अर थामबो बायसाक अ थामरो मसनामरो नाय हनै माने तबoi सानि खाजानि जे ताखु बुखौ जारा तमानाय बखागाम तमाहनाय इनोसेंट जे ग्रुप खुंनाय रम तबoi जॉइनिंग प्रोग्राम खायरो मानि अबनां बिलाइनो सासागि अंमानि ते अबन बागैनो आं तिनियो सिनि एमडीसी ने लखoi ini je sani je wansungma tungmani je joining program khainoni जों खायरखा ते अबनि बागैनो थांनाय जे लास्ट वीक जे joining program खायमानि अब टोटली फैक्ट अब गोबां जागानि बुरुम तबैसि खायमानि ते अबनि बागैनो जतनो साइमानखा ताबो एसम हामबाय तिनि कोय फेमिली ति प्रमोट हो जॉइन दखा तिनियो 29 फैमिली नि 96 बुटर इरो हाई जॉइन फाइका महाराजानि थानसानि बानो फाइलेका आसिना हामबाय तां सानाम सुंजे कताल जॉइनिंग खाने रखनि कताल जॉइनिंग खाने रखनि खानि आनि एकटाइना कयमु नरक बखा करा खाइतुंदि आरो ओनली 10 मान्थ्स दंगो 10 मास दंगो 10 मास सिकरै 9 मान्थ दंगो अ 9 मानि बिसिंगनो जों जदि थानसा तुंला जानि जे इमां तुंमानि 70 बोसोरनि इमां जे जों निजिनि याकबायनो राजनीति खायनानि निजिनि याकबायनो तमाहनाय इ खानो चालायनानि जे वानसुंमा तुंमानि जों अबनो जों सक्सेस खालामनाय ते अबन बागैनो आनि जे खाजानि ताखुबुखुब जे तुंनाय जे कताल इरा तिनि फाइ जॉइन दो फैनाय बरंना अ खुंनां सानाय जे नरक थानसा